स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास और जगह चैनल में सुगास कुमार चैनल पर था सो गुड मॉर्निंग टू एवरीवन ओमफ्राय दिनै गोदान ब्लग लानानै फैलायबाय सो दिनै जों थांबाय थादों शिलं ट्रिप सो नायलांबाय था रायजोफोर जों देखायगासिनो मोजां मोजां दिनै माबायदि ट्राभेल खालामनांगो जों बेखौ देखायगोन ओमफ्राय जों गाबोन बेरायनायखौबो देखायगोन नोंथांमोना आंजों लोगोसे बे हप्तासेयाव था ब्लगखौ नायबाय था गोदान गोदान भिउस नुनो मोनगोन सो गाइस अभी हम फिलहाल जा रहे हैं शिलोंग अभी से घर से जर्नी शुरू कर रहा है हम जो चलो हम लोग के साथ शिलोंग देखने के लिए बायदि जाम आरो माने गोसाब्रा दै जेरै हायदों ओरैनो जाम मोननानै दङ दायो फ्राय 11 जासिगोन गुवाहाटि मोनबाय जों गुवाहाटि सराइघाट जों दायो गुवाहाटि मोनसिगोन ओमफ्राय ओइ बेग जोंनिया बेग गद आरो बेग खानाया नै ओरैबायदि गरम ओमफ्राय बिराद जामनो जालुकबारि दायो मोनफैबाय शिलं हाबजेनबाय आरो ओमफ्राय बोथोरा सोलायबाय अकस्मात नै अखा हाबाय जे अखासो नै जों बिराद सान्दुं मोनबोनायगोन ओमफ्राय बाहाय नै थाव सोना लानोसै फुल खालामसै गाबोन थाबायनांगोन ना दिपु पुरा रायजोफोरनि जों मोनसे जायगायाव हाबबाय आरो अखायानो हाना होबाय बिराद बोथोरानो डेन्जारलै बिथि भाग्यआनो मा होनगोन शिलंखौनो मोनाखै दाबो माबा टल गेटखौनो मोनाखै नै ओखा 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 गुवाहाटी तो बिराद गरम मन फिलहाल गाइस बारिश दे चुका है हम लोग फंस चुका है अभी शिलोंग जाने के रास्ते पे वी वेट कर रहा है अभी एक रेस्ट हाउस पे है हम लोग देखो जों दायो शिलं हाबसिगोन आरो ना ससे थानानै शिलंखौनो हाबबाय होनजायो साहा लोंनो लाखिनाय खिन्थु मोजां जाग्रा अखा हानायमोन ओरैबायदि सान्दुं दुंबाय दे ओमफ्राय मा होननो बोथोरानो दसेनो सोलायो जोङो पुरा नै रेनकट सेनकट गाननानै हायबायमोन मा जागोन दालाय बोथोरा सान्दुं ओरैबायदि बरिया एबार सान्दुंआ गोजा नै पुरा बोथोरा मोजां जों दायो आवगायलांफिननोसै बिनिफ्राय आरोबाव आरो ससे दोंखौ जाग्रा नामायनाय मोनथ'वाखै मोनगोन सिगाङाव अखाबालाय आरो रेनकट गानलायलायसिगोन मा होननोसै आरो हेलमेटखौनो बावगारदो जों दायो शिलं हाबबाय ओमफ्राय फास्ट फुड जानो नामायदों आरो बेयावहा बाय फैबायना ओमफ्राय बेयावहा फास्ट फुड जानोसै जों आलु चप चिकेन आलु चप जानो नामायदों बोथोरा आरो बिदि थान्दा जाफैलायबाय बाहाय नुवाखै मेनुफोरा जोंनि फास्ट फुडखौनो जानो नामायदों आलु चप नै गासैखौबो जों दायो जाखांबाय आरो ना जाखांनानै दायो आरो आगबारिलांसै बोथोरा अखा हायाखै दायो ओमफ्राय अखा हायैसिगांनो नामार थांसै नै जोंनि गारिया पुरा आनैनि हालागै आरो बाय ससे दोंखौ आनैनि हालागै जों थांनोसै
बिदिनो फैयै रायजोफोर जोङो शिलं मोनफैबाय गेजेर ऐसे आते आते हम पहुंच चुका है शिलं ये रहा शिलं का नज़ारा ये जाबाय शिलंनि नुथाय बिराद जाम जायो आरो ना मोनाबा खिन्थु दायो जाथ'वाखै जाम मोनजेनबाय गाइस नै जामानो जाम होमबाबो जों अभारटेक खालामै थांगासिनो बाइकहाय जाम मोनजेनबाय ट्राफिक जामानो जाम जों दायो शिलं मोनफैबाय आरो ना ओमफ्राय मोनसे मालिकनियावहा जोंहानिया हाबमुंनि गारिखौ नुदो खारदोंनो आरो बेयो मा गारि थायो गोसोम आरो दङ आरो गंनै दोङोनो मालिकआ लांदो जों दायो आनैनि रुमाव थांबाय थादो बेयावनो हाब मावो ओंखाम संना होयो ओमफ्राय नासपुति दंफांबो दोङो बेयाव नै फाइनेलि बेनि रुम बेयो नैबे जाबाय बेनि रुम ओमफ्राय बिसोरनि रुमफोरा माने फिसा फिसा जायो आरो फेन नाङा नालाय बिसोरनो नै सिलिङा खाथियावनो फेन कारन बिसोरनिथिं गरमबो जाया ओमफ्राय नै बेयावनो थायो बियो रुमा नै बिथिं जा थास मावबाय थादों नै आगोलनि टिभि मा होनो इखो कालार टिभि नङा आरो ब्लेक एन्ड व्हाइट नै ओमफ्राय मैगं बासिबाय थादों आरो इथिं नासपुति दंफां दोङो आइयावहा आइया नासपुति दंफां बिराद थायो दायो मोनफैबाय आरो ना नै पुरा मेंनानै उन्दुना दोङो दसे रेस्ट लादो नै उफ ओरैबायदि ओमफ्राय दसे उन्दुनोसै रेस्ट लाबाय स' दायो उन्दुनानै उथिबाय आरो सिखारनानै ओमफ्राय आंहा मोनसे हेबिट दोङो बेलासे साहा लोंनो जायो बेलासे माने बेयाव मोनायानो जाबाय नै साहा फुदुंबाय थादो ओमफ्राय बोथोरा माने थान्दा बेयाव नै साहा सापात होबाय गाइखेर ओमफ्राय गाइस गुवाहाटीयावथ' ओरैबायदि मा होनगोन अर बायदि नङा रे खिन्थु बेयाव गोजांदो नै साखाथियाव ओंखारजोबदो आङो कम्बलावसो दंमोन दासो उथिना नायदो ओमफ्राय मा होनो आरो बोथोरा नायलाय गुवाहाटी आरो शिलं बेसेबां गोजान ओमफ्राय वेदारा नाय माबायदि अबयस्से जों दिनै जेरावबो थाबाया दिनै प्लेन खालामथ'वाखै गाबोनसो थांगोन जोङो फुङावनो सोरांबानो जोङो स्टार्ट खालामसै आरो जोंनि जागा नायनायखौ ओमफ्राय जों बे आमायनावनो थागोन आमायना हादाय रावबो गैया डिउटियाव थांजोब्बाय आनैयाबो गाहायावनो किचेनाव खामानि मावो ओमफ्राय आमायाबो रेस्टुरेन्टआव हटेलाव हाबा मावो आरो फिसालाया टिउसन दोङो ओमफ्राय टिउसनाव थांनो मोनफैथ'वाखै जों आन्थाल' दङ आरो नै साहा जाबाथाय लोंसै जों दायो ओंखाम जानोसै मोनानि नै बिथिं दोङो फ्राइड पक'रा दाल आरो बिथिं दोङो पर्क मिट आरो सासे टिभि नायबाय थादों नै जों जानोसै आरो लुगैनाङा नोंसोरो अमाखौबो नै रेस्टुरेन्ट बायदि संदो So thank you for watching the vlog till the end. So मेंबाय गोबां आरो गाबोन गोदान जायगा एक्सप्लर खालामगोन so थाबाय था बिदिनो ब्लगावहा ओमफ्राय गोबां मोजां जायगा गाबोन देखायसिगोन आरो दायो मेंना फैबाय नालाय उन्दुनोसै नै उन्दुनो लाहार फाहार खालामबाय आं बेहाय उन्दुगोन ओमफ्राय जोंहा आमाया उन्दुबाय टिभियाव उनहैनो दोङो ओमफ्राय बाखिफोरा बे मोनसे रुमाव उन्दुसिगोन आरो so till then stay safe good night bye bye मिलते हैं अगले ब्लॉग में